आं खुब गोजोननाय मोनदों आरो माजबात बाखि रायजोनि खाथियाव आं खावलायदों जे हसाके माजबातनि मोनसे परिबर्तन लाबोनो थाखाय रायजो राजाफोरजों लोगोसे खामानि मावनो आवगायबोदों। खारन थांनाय 20 बोसोर बिपिएफनि दखलाव थानानै बिपिएफआ माजबात ओनसोलनि थाखाय जेबो जौगानाय, जेबो परिबर्तन लाबोनो हायाखै। बेनिखायनो माजबात बाखि रायजो राजाफोरा एबारनि नैबे बिसायख'थिनि गेजेरजों मोनसे परिबर्तन लाबोनो नाजादों आरो बेहाय आं बे परिबर्तननिनो सासे सेनापति हिसाबै आवगायबोदों आरो बे बिसायख'थियाव आं गमामायै बिपिएफ हान्जानि बिजाथि सरन बर'खौ गोरलैयै फेजेननो हागोन होनना सानदों। खारन दिनैनि दिनाव हसाकै जुदि माजबात बिधान सभायाव सरन नङा, हाग्रामाया गाव गेलेयोब्लाबो देरहानो हानायनि जेबो मोनसे माबा गैया। मानोना माजबात बाखि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ नागारखाबाय। खारन बिपिएफजों गोदान माबा मोनसे मोनगोन, बेखौ रायजो राजाफ्रा जेबो नुहुराखै आरो बेनिखायनो परिबर्तन नागिरदों। नाथाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबाय थादों, बे बाराव देरहासार जानानै हेट्रिक मारिगोन होननानै बुंदों। समाया बुंगोन, हेट्रिकखौ बुंनायल'सो जानो हागौ। खारन दिनै माजबात बाखि रायजो राजाफोरा परिबर्तननि मोनसे सिन्था धाराजों बे बिसायख'थियाव बाहागो लागोन। दा बेसेबां भटआव नोंथाङा देरहानायनि एक्सपेक्ट खालामदों? बेसेबां बेखौ आं बुङा, आं गोबां भटआवहाय देरहागोन होननानै आं मिथिगौ आरो। गाहायै नोंथांनि दावहाया सोरजों जागोन बेयाव जिथु? गाहायै बिपिएफजों जागोन। जय भारत। खारन जोंनि ओनसोलावहा बिपिएफ आरो इउपिपिएलनि अनगायै बेलेग मोनसे हान्जाया बेयाव माने मोखाङाव गैया। बेनिखायनो बिपिएफजों आरो इउपिपिएलजों जागोन आरो बेवहाय इउपिपिएलानो देरहागोन। खारन रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौनो दिनैनि दिनाव बयबो हास्थायदों। माजबात बियाबा जिहेथु आदिबासि मोनसे केन्द्रिक बियाब होननानै बुंनो हायो। जों रिटार्ना बिथाङा दिनै जय भारतनिफ्राय प्रिति रेखा, प्रिति रेखा जानानै गथायबाय। बिथाङा गावनो माने देरहागोनखौ रोखा होननानै बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों। बे बिसायख'थियाव देरहागोननि खोथाया गावबा गावनि खोथा जाहैबाय। दिनै माजबातआव आदिबासि जिथु माबाया डिसाइदिं नंगौ, बेयाव मोनथाम हान्जाया, माने मोनथाम कमिउनिटिया डिसाइदिं। सेथियाव बर', नैथियाव आदिबासि, थामथियाव मुस्लिम आरो बे मोनथामबो डिसाइदिं। आरो बेनि गेजेराव, बे मोनथामनि गेजेरावनो जायहा बांसिन माने मदद मोननो हायो, बे हिसाबै देरहानाया बेजोंनो फैयो। आरो बेहाय दिनैनि दिनाव जे माबाया मा होनना बुङो, प्रिति नाग बायदेव, प्रिति रेखा नाग बायदेवा बे आदिबासि मोनसे जातियताबादि संगठननिफ्राय दिनै बादायदों हिसाबै आदिबासि भटखौ मोनगोन आरो बे हिसाबैनो इउपिपिएलनि लामाया क्लियार जादों। आदिबासिनि गासै माने बिपिएफनि जिखिनि आदिबासि भटार दंमोन, बेखौ बिथाङा बोना लांजोबसिगोन। बेनिफ्राय लांदां जासिगोन, इउपिपिएला गोरलैयै ओंखारलांगोन।